बिलिफां थौना दिनै नोंसिनाव बेरायहैनि। नों मानो थांनो होनबाय थायोब्रा? मालाबा थांगोन होनखाबायना? देनां थांगोन दे। आं नोंसिनि आइ आफा आरो गामिखौ जा नायनो लुबैदों। मा नायनो गोसो जामारदोंना? औ, मा जाखो ओमफ्राय? खोनासंदो अब्ला जों सानैनि ब्रेकआप जानायनि दुखुनि खोथाखौ। मा ब्रेकआप जालाबायखो? नों खोनासंल'ना रैरुब, आं खिन्थागासिनो दं। दाना नोंथ' जोंनाव थांसिगोन नालाय, ओमफ्राय जोंनि न'खौ नुनाय लोगो लोगो मुगैसै। मानोना न'आबो गैया नालाय, उनावहाय आंखौ ब्रेकआप खालामदो। आइसो अयनाय थारहाय नोंना साननाया। नोंगौथ' रैरुब, नोंसिना मालाय टाउन, जोंनि बादि गामिखौथ' नायनो सुखुगोन। बिलिफां, आं टाउननिफ्राय गामिखौसो साबसिन मोजां मोनोथ'। मानोना टाउननि आबहावा आरो गामिनि आबहावाजों गोबां फाराग दं। बेनिखायनो गामिनि आबहावायासो साबसिन। आरो खोनासं, जुदि नों आंखौ दिनै लांफायाबाना, साननानै लादो नों आंनि सिनाय मोनै लामानि सेंग्रा आरो आंबो नोंनि सिनाय मोनै सासे सिख्ला। आं लाजियोलै रैरुब, नोंसिना मालाय माहाजोनथारब्रा, जोंहा गोरिब। मा नोंनिबा गासिबो माहाजोन जाजोबनांगौमोन नामा? जुदि गासिबो माहाजोन जाजोबोमोनबा बै गरिबफोरनि मुं थागौमोन नामा बुहुमाव? धनि गोरिब थाबासो बुहुमाव समायो। बेफोरखौ सानबाय थानानै जेबो लाब गैया। रैरुब, थारैनो नोंनि साननाया बिराद गुवार आरो गोथौमारलै। नाथाय थांनानै उनाव मुगैनो मोननाय नङा दे। दे मुगैया। प्रमिस? प्रमिस। थौ होनबा। आयु, सोर सिख्लाखौ लाबोखो बेलाय? ना गोसोनायखौसो लाबोखो ना माखो बेलाय? थैबाय दाना। ओइ फिफा, नै माबा बुस्थु नायनोबा। माबा मादै, रैरुबा बिलिफां मोनावसो दंफैयोनो। मा? सोर बिलिफां बेलाय? आरो बेनाव मानो थांखो? आलासि जानो फैफाखो ना माखोथाय, दहाय खोन्थाहरदोंमोन आंनो। माबा मादै, नोंसोरखौ रागा जोंजानो गिनानै फनखौ हमाखैमोननो। दे होमबा मादै। फिफा, ओइ फिफा, ओइ रानि फिफा, ओजों फैलाय। मा जालायखोब्रा? खोनाबाय फिफा? रानिया जोंना सोरबा गोजोनफुरि गामिनि बिलिफां होनायनावसो दंहैयोनो, सोरबा गाला बुदरनि फिसालानाव। सेस दाना लाइफआनो बरबाद। फिफा, माखासे सेंग्राफोरखौ लेंहरनानै ज' लायजासिगौमोन नामाथाय? र' बिमा, बारा गरम दाजा, जों सानैजों खाफि। हानाय नङाहाय फिफा, दा नांलायनाय जायोबा बुजाला हरगोनसो बियो। ओहो, बिदिजों जाया, जानला मोनला आयेननि खोथा दं। बारजुदोंथ' बे गथ'आ, र' थांनि। मा लायखो बेलाय? नै माबा बुस्थु नायनोबा, ओरै फैलाय। मा जाखो? मा बेलाय? नै लागाव आसोला, पारमानेन्ट लाबोखो ना टेम्परारि लाबोखो बेलाय आसोलालाय?
आयौ मासि ग्राब समायनालै सयथिबो थैगोनलै बबाव मोनबोखो बेलाय फाग्लायालाय। आइ आरो आफा बियो आंनि लोगो रैरुब। दे आदै मादै ओमफ्राय बोरै बोरैथो लाबोलायनाय जाखो? थै आं लाजिनानैनो लाबोफाया होनखादोंमोनलै गामि नायनोनो ओमफ्राय जोंनि न'खरखौ नायनोनो ओंखायनो लाबोफाबाय आं। जोंहा जेबो गैथारा गरिबथार मालाय फिसासो धोनिथार होनदां। जेबो नङा मादै बिलिफाङा खोन्थाजोबखाबाय। ओइ बाबु जिरायहैदो। थौ रैरुब माबायदि मोनखो नोङो जोंनि न'आव फैनानै? नुबाय दा जोंनि न'खौ? रैरुब बिमा बिफा फैदों? बबेसिम मोनफैखोनो? दे होमबालाय दे। नै बाबु रैरुबनि बिमा बिफा फैदोंनो। जाला थुदो। बोरो नानि मोनहा? सोर नानि? गैया जोंनाव फैयाखै। नै फिफा मानसि फैदों नै। आरो फिफाखौसो लेंहरबावदों। र' आंबो एसे एलेराव थानि। एसे गोदोनिखौ बाहायनांसिगोन आङो। नै माथो बेसो? नै माथो आसलनि फिसाजोसोगार। बेनि फिसालायासो लाबोदों आरोखि। फैदो फै जिरायफैदो। जिरायदो। नानिखौ लाबोफादोंमोन होनलाय अबेहाय दोनहैखो बेलाय? गोख्रै नांगौ जोंनो नानिखौ, गोख्रै दिरुननानै हर। अबायथो थांखो बाबुमोनहालाय? हरैसो थांदोंमोन। लेंहरदो। र' लेंहरनि। गिनायसो मोनबाय आं। बुगोनसो नामाथाय आइ आफाया। है गिनाङा माबा मोनसे जागोन बे। नै बाबु रैरुबनि बिमा बिफा फैदों। फै रायलायहैनि। ओरै फैनो आंखौथ'। आरो बुमारगोन नामा बेलाय? ओरै फै नों ओरै फै। लावथिया। आंखौ बु दे बु। आफा मा बुंनाय जाखो बेलाय? सिखार आफा। दाबो जोंनि अननायखौ बुजियाखै नामा नों गथ'? आंलाय बेरायनोसो फैखादोंमोन ना आफा गामि नायनो। मानो बेबायदि फैद्लाबायनांगौ नोङो जोंखौ खोन्थायालाबानो गोदाव सोरावनो? मा हिसाबै फैखो नोङो आवसाव गथ'? खोन्थाया हसियानो। बेबायदियावनो खारसन फैदों होननानै गामिनि मानसिया ज' नायनो फैयो। बदनाम जायो बिदियावनो। दे बिदिबालाय गाज्रि दामोनलायसै लांफाफिनदो। ओइ बिमा थांसै थौ।
रैरुब दा न'आव सहैबा कल खालाम दे। बेबायदिनो बिलिफां आरो रैरुबमोनखौबो रैरुब बिमा बुंनाय बायदि होंगो दोंगो मानसिफोर लांफामारोमोनब्ला मानसिफ्रा खारसनदों होननानै बानसावलायगौमोन आरो बिलिफां रैरुबमोननि फरायनाय गियान सोलोंनायनि आयदाया बे समावनो थुंगेनोबो हागौमोन। बेनिखायनो सेंग्रा आरो सिख्लानि मानिजाथाव अनसुलि अनसुला बिमा बिफाफोर गाव गावनि फिसा गथ'फोरखौ मोजां नोजोरजों नायलांनांगोन होननानै आं सानो।